बर' माहारिनि गेजेराव मोनसे देरगाथाव आरो गोग्गाथाव। दिनैनि सानावनो 63 बोसोर सिगां बर' हारिखौ, बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै संग्राम होनो, जाथिखौ रैखाथि होनो गावनि जिउखौ बावसोमनो हाग्रा सासे गेदेमा डाइनामिक लिडार रन्जन दैमारि सारा जोनोम लादोंमोन। आरो दिनैनि जोनोम सानखौ जोङो दिनै जोङो गुबुनखौ आसा एक्स एनडिएफबि इउनाइटेड फ्रन्टनि बानजायनायाव अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सस्त्रपारानि गेवलां गेलेग्रा फोथाराव बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो खुंफुंदों। आरो नुनो मोनदों बिथांनि जोनोम सानाव बर'नि गेजेराव जि बे साखाथि बाखाथियाव थानाय गामि गांखननि रायजो राजाफोरा फैनानै बार्थडे उइस खालामफैदों आरो गाजा गोमजायै बिथांनि बार्थडेखौ खुंफुंनो मोननायखाय जोङो बानजाय आफादनि जानानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो साबायखर बावदों। आरो बे दिनैनि सानाव बिथांनि जोनोम सानखौ खुंनायजों लोगोसे बिथांनि जि निति आदर्श, बर' जाथियाव जे बिहोमा होलांबाय बा बर' जाथिनि गेजेराव जे माव दिन्थिलांनाय, बेफोरखौ जोङो मोनफा मोनफा गोसोखांदों आरो बिबान लानानै खामानि मावलांनो जोङो जानजि खाफ्रादों। मा खालामदों? जोंनि रन्जन दैमारि सारखौ जेराव जोबथेनानै बिनि सिमांखौ, बिनि थांखिखौ दिनैनि बिथाङा गुवाहाटीनि काहिलिपारानि 10 एबिपिएन पुलिस केम्पआव दङ। बिथांखौ मोनसे सेल बायदियाव जोबथेनानै दोनदों, जाय सेलाव माने रुम मोननै दङ, फिसा फिसा रुम मोननै आरो अख्रां नुनाय 10 बाय 10सो, 10 फुट बाय 10 फुटसो गुवार जायगा, बेबायदि जायगायाव बिथांखौ जोबथेनानै दोनदों। दिनै जों आर'ज गाबहरदों इसोरनि गुदियाव, जेन इसोरा बिथांनो मोजां देहा सास्थ' बोलो होयो आरो गोसोआव बोलो होयो थांनानै थानो। आरो जोङो नेनानै दङ, रन्जन दैमारि सारखौ समग्र बर' रायजो राजाफ्रा नेनानै दङ। सानसे बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन आरो बर' नैबे जोंनि हायेनाव फैनानै, थामहिनबा बर'फोरनि रायजोफोरनि गेजेराव फैनानै जेन खामानि मावफैगोन, समाजखौ सिबिफैनो मोनसे सुबिदा मोनगोन। दिनै बर' रायजो राजाफ्रा बे आसाजों थांनानै दङ। बिथांनि नाजानायखौ रन्जन दैमारिनि थाखाय गोबां बर' फिसाफोरा जुदि जों सोरबा बर' हारिया गिर्जायाव, खौसे सोरबा जायोब्ला, मन्दिराव जुदि जों आर'ज गाबो। नोंथांमोन बायदि आइ आफामोन, बिदा फंबाय, जों रायजो राजाफोरा आं खावलायगोन, दिनै रन्जन दैमारि सारनि थाखाय जायफ्रा मन्दिराव, जायफ्रा गिर्जायाव आर'ज गाबदों, सोरबाया उन्दुनायनि सिगाङाव, सोरबाया फुङाव सिखारनायाव आनान गसाइनियाव बिथांखौ गथायदों, साफ्रोम आर'ज गाबगिरि बिथांमोनखौ बारग' एनडिएफबि जानानै एबा रन्जन दैमारिखौ सिबिबाय थाग्रा सासे बेक्तिगत जानानै आं साबायखर बावहरदों जे उननि समावबो जेन बिथांनि देहानि थाखाय आरो बिथांनि गोसोनि बोलोनि थाखाय जेन इसोरनि गुदियाव आर'ज गाबबाय थागोन आरो बिथाङा जेन जोबथेसालियाव थानानैबो बोलोगोराहै गावनि देहाखौ जोथोन लानानै थांनानै थानो हायो आरो गावनि उदां जानायनि समखौ नेबाय थानो हायो। बेबायदि जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रा आर'ज गाबगोन, बेखौनो आङो मिजिंथिहरनाय थाबाय आरो खावलायहरनाय थाबाय। আপোনালোকে ৰঞ্জন दैমাৰী ছাৰৰ जोंनि সপোনটো बर' हारिनि थाखायनो डक्टर নষ্ট কৰিব বিচাৰিছে জেলত থৈ কিনে, কিন্তু নোৱাৰে কেতিয়াও। আমি বড়ো জাতি, আমি ভয় কৰা জাতি নহয়, আমি বড়ো জাতি। दिनै जोङो खावलायगोन जे रन्जन दैमारि सारखौ जि जोबथेसालियाव दोनदों, बियो मोनसे पलिटिकेल इसु एबा पलिटिकेल इमप्रिजनमेन्ट होननानै जोङो बुंनो हायो, जे बिथांखौ दिनै पलिटिक्सासो जोबथेनानै दोनदों। पलिटिक्सा माखौ गियो? खौसेथिखौ गियो पलिटिक्सा। जुदि जोङो रन्जन दैमारिनि मुङै गासै प्रिथिबियाव थानाय बर' हारिया खौसे जानो हायोब्ला जोंहा मोनसे फोथायनाय दङ, रन्जन दैमारि सारा गाबोन जुदि समग्र बर' रायजोआ असाके गोसो गोरबोजों खौसे जानो हायोबा बिथाङा गाबोन सम्पन्न जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। आरो बेखौनो जोङो खावलायगोन जे जों बर' हारिया मुथासेल' मोजोमसेल', बे मोजोमसेल' बर'फोरा गावस्रानानै थायालासेनो रन्जन दैमारिनि मुङै जोङो खौसे जानानै बिथांखौ जेन पलिटिकेलि गोरा गोख्रों मोनसे डिसिसनाव फैना जों जोबथेसालिनिफ्राय जों उदां खालामनो हायो। बेनिखाय बर' हारिफोरखौ एबा बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानो थाखाय जोङो खावलायहरगोन। हाथियारनि दावहाखौनो होबायब्ला एग्जाम्पल होदोंमोन जि हाथियारनि दावहा जोंनि बर' गिलुबालु ओनसोलाव आंनि बिखौ नांब्ला आं थैनो सासे हागौ। मानसि। बेबायदि दावहाखौनो होबोबायब्ला आरो दिनै जों माखाय गिबावनो गिनांगौनि सम गैला। जों जानजि खाफ्रादो, खामानि मावदो, बर' हारिखौ बुहुमनि बिखायाव जों जे जोंहा न'खरफोरा, जोंनि बर' हारिनि न'खरफोरा ओरैबायदि अबस्था, दिनै बोथिसे जायोब्ला आरो गाबोन बोथिसेनि थाखाय सिन्था खालामनो गोनां। जाय गथ'फोरखौ बिमा बिफाफ्रा डाक्टार बनायनो गोसो दङब्लाबो, इन्जिनियार बनायनो गोसो दङब्लाबो, IAS officer, ACS officer बनायनो गोसो दङब्लाबो बनायनो हायाखै। नाथाय गावनि गथ'आ गोरों, फरायनायाव गोसो गोनां, नाथाय बिमा बिफाफ्रा बेखौ सहाय होनो हायाखै। बेयाव जों गावजों गाव मदद होलायनो नांगोन। जुदि आंनि गामियाव सासे गथ'आ फरायनायाव गोसो गोनां दङब्ला, आंनि गामियाव जुदि 100 घर दङब्ला, बयबो न'खरा जुदि मासाव न'खरसेयाव 500 थाखायै बै गथ'नि थाखाय दान होयोब्ला, बे गथ'आ निस्सय डक्टर जागोन, बे गथ'आ निस्सय इन्जिनियार जानो हागोन। जुदि नोंथांनि गामियाव 50 घर दङब्ला, सासे जुदि मोजां गथ' फरायसुला बा फरायसुलि दङब्ला, बै 50 घरा न'खरसेयाव मासाव जुदि 200 थाखा बे गथ'नि मुङै जुदि डनेसन होयोब्ला, बे गथ'आ UPS कचिं खालामनो हागोन, APSC कचिं खालामनो हागोन। फैबाय थानाय समाव बे गथ'आ IAS officer जागोन, ACS officer जागोन। दिनै जोंनि संगठनफोरा, माहारियारि संगठनानो हक बा राजनितिकनि संगठनानो हक, एनुवेल कनफारेन्स खुंनो थाखाय कौटि कौटि बाजेट लायो, कनफारेन्स खुंनो थाखाय कौटि कौटि बाजेट लायो, बेदर जानो थाखाय कौटि कौटि बाजेट लायो। नाथाय आङो सोंनो इচ্ছা खालामदों, बबे संगठना IAS officer बनायनायनि बाजेट दङ? दिनै जोङो बर'फोरा बबे संगठना दिनै ACS officer बनायनायनि बाजेट लादों? सोर संगठना दिनैनि तारिखाव जोंनि उन जोलैखौ डाक्टार बानायनायनि बाजेट लादों, इन्जिनियार बानायनायनि बाजेट लादों? दिनै बेफोरखौ साननांगौनि सम जाबाय, सिरि मोननांगौनि सम जाबाय। बेनिखायनो जों गावजों गाव मेगन सालायबाय थायालासेनो, एना एनि जालायबाय थायालासेनो, बेजों बे हाब्रु सारलायबाय थायालासेनो, जोङो गावजों गाव अनलायनानै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ फोरोंलांनो हायो। आरो मोनसे समाव जों बेबायदि जुदि मोन्थोरजों जोंनि ओनसोला दैदेनजायोब्ला, प्रत्येकटु गामियाव डाक्टार जागोन, प्रत्येकटु गामियाव इन्जिनियार ओंखारगोन, प्रत्येकटु गामियाव ACS officer ओंखारगोन, प्रत्येकटु गामियाव IAS officer ओंखारगोन। बेनिखाय आं खावलायगोन बर' रायजो राजा नोंथांमोनखौ, प्रत्येकटु गामिया ख्रिस्टमास जानायनि बाजेट लायो, निउ इयार जानायनि बाजेट लायो, बैसागो जानायनि बाजेट लायो, मागो फोरबो जानायनि बाजेट लायो, नाथाय डाक्टार इन्जिनियार बनायनायनि मानो जोंनि गामिफ्रा बाजेट लानो हायाखै? बेनिखायनो जोङो सोलोंनि, बाजेट लानो सोलोंनि आरो जोंनि गथ'फोरखौ जोङो गोजौथिं दैखोलांनि। बेखौनो जोंनिफ्राय बारग' NDP निफ्राय कुथारि खावलायहरनाय थाबाय आरो मिजिं थिदों फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव बेबायदि जौगानाया फैगोन। बेखौ लानानै बारग' NDP या खामानि मावबायानो थागोन। सारा थारैनो बेखौहाय हान्थि गोरोबथा होनना बुङो नामा? दा नोंथांमोननि बेलायाव दा जि दिनै बार्थडे खुंदोंमोन 63rd doctor नाब्ला बिथाङा गैया, सारा बेखौ थारैनो हान्थि गोरोबथा होनना बुङो नामा? सान्थि माखौ बुङो? सान्थिया जेरावनोखि मेगन सानाय गैया, जेरावनोखि सिन्था गैया, जेरावनोखि गुबुनखौ नायनो बानाय गैया, बेखौसो सान्थि होननानै बुङो होननानै आङो फोथायनाय दङ। दा अब्ला जोंनि ओनसोलाव दिनै मेगन सानाय दंना गैया? गावजों गाव नायनो बालायनाय दंना गैया? गावजों गाव हिंसा हिंसि दंना गैया? दिनै जोंनि लिडारफ्रा बुंबाय थादों सान्थिया फैबाय। जुदि सोरखौबा हिंसा खालामनानै जोबथेसालियाव जोबना दोनबाय थायोब्ला, बेखौ बोरै सान्थि होननानै जों गनायना लानो? सोरखौबा नायनो बानानै सानफ्रोमबो रायबायानो थायोब्ला, बेखौ बोरै जोङो सान्थि होनना बुंनो हानो? सोरखौबा मेगन सानानै नासयबाय थायोब्ला, बेखौ जों बोरै सान्थि होनना बुंनो हानो? सान्थिया नों आंनि गेजेरावनो दङ। जेब्ला जोङो गावजों गाव मेगन सालायनायखौ नागारनो हागोन, नायनो बालायनायखौ नागारनो हागोन, गाज्रि मनुबबखौ गोसोनिफ्राय गारनो हागोन, बिदा फंबाय बायदि अनलायनो हागोन, अब्लानियासो बेखौ सान्थि होननानै बुंनो हागोन। बे गोरोबथाया सान्थि होननानै जों गनायनो हाया। मानो होननानै बुङोब्ला गोरोबथानि उनावबो दिनै बे मोनसे जारिमिन, सिगनेटारिया दिनै जोबथेसालियाव दङ आरो बेजोंनो लोगोसे 50 जननि खाथियाव बारग' NDPफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ। अब्ला बिथांमोना सान्थियाव थानायनि मोन्थाय गैयामोन नामा? बिथांमोना सान्थियाव थानायनि मोनसे परिबेसखौ मोनामोन नामा? जुदि सान्थि गोरोबथामोनब्ला बिथांमोनाथ' उदां जागौमोन, सान्थिनि साफा साफा अंगिदार जानो हागौमोन। बेनिखायनो आं बेखौ गनाया, स्पेसियेलि आं बेखौ फोथाया, सान्थि सुक्ति होननानै आं बेखौ फोथाया।